हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ लोगोफोर। दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर बे बोसोरनि 2025 बे बोसोरावसो मोनसे गोदान सारअन्थाइ प्रडाक्शन्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायाव भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। जाय बर' सावथुननि सायाव नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर बे फैनो गोनां आपकामिं फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों सिंखाय। ओमफ्राय लोगोफोर बे फुल मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सोरां नार्जारि, हेलिना दैमारि, अमप्रकाश केरकेटारि आरो टाक्लाय नार्जारि, जेनिफार दैमारि, रुबुल बर' आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे फैनो गोनां आपकामिं मोनसे सिंखाय फुल मुभियाव फावखौ खालामबावदों लोगोफोर आरो बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों सानसुमा बर' बिथां, डाइरेक्टेडखौ खालामदों राजा नार्जारि बिथां। लोगोफोर बे फैनो गोनां सिंखाय मुंनि आपकामिं फुल मुभिनि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ रिलिज खालामनानै होखाबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना बेनि ट्रेलार भिडिअखौ सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला सारअन्थाइ प्रडाक्शन्स चेनेलावहाय बयबो थांनानै नोंथांमोना नायहैदो लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बेनि ट्रेलार भिडिअखौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो बे फैनो गोनां फुल मुभिखौ नोंथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। थाबैनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन सारअन्थाइ फिल्म प्रडाक्शन चेनेलावनो। लोगोफोर बे बर' सावथुना बे मोनसे गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुना जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों। मानोना बे बर' सावथुनाव गोबां मोजां आर्टिस्टफोर फाव खालामदों। बिनि थाखायनो बे बर' सावथुना आसा खालामो जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों। नोंथांमोनाबो बेनि ट्रेलार भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों आरो बेनि फुल मुभिखौ नायनानै माबोरै जागोन बायदि मोनदों बयबो कमेन्ट सेक्सनाव थाबैनो लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो बेनि फुल मुभिखौ नायनो थाखाय बयबो नोंथांमोना एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनाय जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां फुल मुभि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो नोंथांमोना मिथिनो मोनबाय थायो।